जि गोथाव बिनि गोथावखौथ' आरो बुंनोनो नांला र'। आइया मा जादों? आं जानो। आइयै नों मा जादों? ओइ गथ' नों गावनि खामानियाव गोसो हो। आंबो जागौमोन बेखौ गोथाव? एइ बुंखादों आं खिन्थु आंनि बे जानायाव नों नोजोर दाहो। खामानियाव गैया आरो मेथाइ जानायावबो नोजोरखौ होनायाव दङ गथ'आ बिरादनो। ओमफ्रायथ' नोंनि थाखाय नङा बियो। मानो आयै नोंबो जादों आंबो जि जागौमोन। नों जानो आइसना आं बेखौ जागोन। न आइसना जादो बेखौ आरामसे जादो। आंबो नों जानो गथ' जानो बेखौ। ना आंबो नायै। नों मिन्थिगौ ना बेखौना नोंनि आफाया लाबोदोंमोन बेबो नोंनो। नाथाय मा खालामनो नोंथ' बेखौ जाबा मोजां जानाय नङाना माने नोंनि थाखाय मोजां नङा बेफोरो। आफाया आंनोसो लाबोदों। गथ' जानो हागौ नोमफाया नोंनो बेखौ लाबोदों नाथाय नों मोनजाया बेखौ। आं मानो होनो बिनि सायाव नोंथ' खामानिफोरखौबो मोनसेबो मोजाङैनो मावा। मावगोन दहायबो आं थोरसि सुदोंमोन ना। औ सुनांगौ बेफोरबायदिनो खामानिखौ नों मावनांगौ ना। आरोबाव मावबावगोन आं बेखौबो हरदों आयै। हरनो मानेथ' बे सिलाया मोजां सिबदो उसुङा मोजां सिब सिलाफोरा मोजाङैनो सिब। बेनिफ्रायथ' आरो नों गस्लाबोथ' सुनांगौ। आंनि दख'नाबो गांसे दङ बेखौबो सुफानांगौ नोङो। बुजिदों गथ' आं मा बुंदों? जुदि नों बेखौ जानो लुबैदों दायोहाय मोनजागोन। एसे खामानिफ्रा मावग्रो। जानांगौमोन बे मोनसेखौबो। गथ' नोंसो दाहोनो बांद्राय। आबै नोंनि आबैबो बेयाव गैया नोंनि नोमफायाबो गैया नोंनाथ' गैखाया। जाला जानायखौल' बा बिरादथार बे गथ'आबाथाय। ओंखामखौ मोनजाया नोङो हो? ओंखामखौ मानो बोथिथाम मानि जायो नों? ओरैनो जायै नोंना मोदोमाबो देरलांगासिनो। आरोबाव नोजोर होबाय थायो जानायफोरावल'। बे खामानिफ्रा मावगोन ना मावा नोङो? गोख्रै माव बे सिलाया सिब उसुङा सिब मोजाङैनो सिब। गाबनायजोंल' जाया मिथिबायना? नोंनि नोमफायाबो गैया बेयाव नोमायाबो गैया। गोख्रै माव खामानिया उथि गाबबाय थानाङा बेयाव। आरो खामानिया मोजां मावो ना मावा जेबो सोनांगौ नोङो। गोख्रै माव नङाबा मोनबावगोनसो नों आंजों। नङाबा ओंखामा रसा नांगोन हो गथ'। आरो जुदि बेखौ नों जानो लुगैदों दायोहाय एसे मोनजागोन र'। आं जाखोन्दाखौ जानो लुगैदों। आयै उदावदाल बियो। औ जानो लुगैदोंबा थाबनो खामानिखौ मावजोबदो दे। नोंनि नोमबैयाबो दानो फैयानो। आं चिलाखौ चिमसै ओमफ्राय उजुंखौबो। औ चिप दे रानि चिप आंनि आइ फिसा हिन्जाव। जानो हागौ आं नोंनि बिमा जानो थाखाय फैदों नाथाय आं नोंनि बिमा जानो गोसो गैया गथ'। आरोथ' मा जानायखाय नोंखौ बेफोरबायदिनो खामानि थिनलुबाय थागोन आं। ओरैनोथ' आं बारा नायनो हाखाया गथ'खौनो। आरोथ' जोंनि लाइफनिफ्राय बहाबा गोजानाव थांबाबो जेबो नंलामोन दे। बिमायाबा बिमा मानोबा गालांनांगौ? आइया आंनो बिखौ चिपबाजोंनो खामानि मावबा मिथाइखौ होगोन। ओमफ्रायथ' आंबो जागोन। चिप दे आइ फिसा हिन्जाव मोजाङैनो चिप दे मोजाङैनो। आइया चिपदों। औ नों जेसेनो थाब खामानि मावनो सोलोंगोन एसेनो मोजां जागोन। आरो थाब देरबोलाथ' ओंखामबो संनांगौना नोङो। ओंखामबो संनो फोरोंगोन आं। बेखौथ' बेफोरबायदिनो खामानि थिनबाय थागोन आं। सोलाय आरो मा फात्ता मोननो। अ माय गड दिनैथ' मोनसेबो टट'बो गैया। ओमफ्रायथ' साना आरो फन हरनायनिफ्राय हरगासिनो। ओरैनोथ' गाव लांफैनो बुंदोंमोन नङाबा गारिबो हरगोन बुंदोंमोन नाथाय आं नांथ'आ होनबायलै। आं गाव सारप्राइज होयोबा आंबो हारसिं थांगोन ना। नाथाय नै आंहासो एसे लेट जाबाय आरोना। होमबाबो जेबो नङा दे थांगोन आङो। बेबा मालै सानमा मानि थाखायबा आंखौ एसेबां आथुर लेंहरखो नोङो? मेथाइ गोथाव मोनजानांगोनलै। दाबो मोनसेबो अट' फैमारासै दे। बिदिबाथ' आरो गोबावसिन जाबावगोन आं। नङाबा बै ससेसिम थाबायलांसै खोमालै आं बिदि नेबाय थानोबो हानाय नङा। दा आरो जोलावा नै फन हरलायगोन ना सिला। माथो फैमारासै दे। आंबो इथिं ससे थाबायलांसैलै जानाय नंला। नायनोसै मोजां आं बिखौ हारसिं फैगोन ना बुंलायबाय दा आरो बोरै लांफैफिननो आंखौ होननो दे। आंहाबो उसुबिदा जाथारोना। है थुनथुलि नों फैबाय मोनसे स्कुटि लानांसिगोन दे गारि नङाबा जानाय नङा। आरो बेखौबो लानो मानो बायो होनबा फंबायखौ सालायजानो गियो।
गथ'आ दुस्थ'ना बेखायनो आरो अरे बेथ' माथो आंनि सनासोलाय नाथाय बे हारसिं हारसिं बहा थांनो नागिरदों अब्लाथ' दिनै बिथिं फैनाया बिराद मोजां जाबाय थेंक गड दिनै जे आंनि सना थुनथुलिखौ नों लोगो मोनहैलायबाय बेफोरबायदि लोगो मोननाय चान्स मोनबाय थाबाथ' आरो मा नांगौ आंलाय येस जानांगौ बहाबा थांनो नागिरदों बियो होमबाथ' आं लिंबा थांनोबो हानाय मानोना गारिफ्राबोथ' गैथ'खाया बेनोसै सानसेयावनो चान्स होलांसै आं र' हाय अरे फाग्ला मानसि ओइ गारिखौ मोजां सालाय दा आंनाव नांबा बोरैबा हाय हे इउ बाय ओइ दासो लोगो मोनथारदों दानो बाय जायो नामा हाय बुंब्रा हाय दासो फैदों आङो आरे नोंनि फैनाय फैयैखौ आंनो मा मतलब हो आंथ' बेहाय थट'स नेदों नोंखौ थरि ना उफ नाथाय दिनै थथ'आनो गैथ'आनो माने दानो फैथ'खानाय नङा बियो फैगोन आरो मालाय दा आरो फैयाबाबो जेबो नङा आंहा थांगोन बैथिं थाबायलांनानै ओह सुइटि नोंलाय मानो थाबायनांगौ दे आंजों थांनो हायोना ओइ मिस्टार जानला मानला नङा दे आंखौ एदावना दाला नोङो ए हानि नोंखौलाय आं लिफ्टसो होनो सानदों ससे माने थांफानो हागोनब्रा आंजों नो थेंक इउ आंनो नोंनि लिफ्टनि गोनांथि गैया दै सानखादो दाथ' नोंजों आंजों एसेबाबो सिनायलायोना टाउनाव थांबाथ' एसे गोबावसो नेनांगोन नोङो थेवबो आं नोंजों मानो थांफानो लोगो बायदि साननानै थ'फादो माने थांफानो हागोनब्रा आंथ' नोंखौ हेल्पसो खालामनो सानदोंना नों जेरावनो थांगोन बेहायनो आं दोनहैगोन जास्ट शाट आप अके ओमफ्रायथ' नों आंखौ दोनहैनायनि गोनांथि गैया नोंहा मा आंखौ दोनहैनायनि थेखा लेखे एखे न' नों आंखौ गोरोन्थिल' बुजियोना माने माब्लाबाफोर आं नोंखौ माबाफोर मिसबिहेभ खालामदों बुंनो हागोन नोङो बास नोंखौ एसे एनै रायदावल'सो आङो ओमफ्राय नोंसो आंखौ रागा जोंबाय थायोना हाय मिस्टार आं जानला मानला सेंग्राजों रायलायनो बायो बेखायनो नोंबो फुटलायासै थांदो उफ माबायदि सिख्ला नोंबो जारलासो जागोनलै आंखौ जानला मानला नंदों नोङो जानला मानला नंदों गोसोबानो सोरबा थौदो होनबा थांनो गोसोबानो फै आं नोंखौ दिनैनि होनबा दिनै जानो आङो जानला मानला नङालै थुनथुलियाबो अ माय गड रागा नोंनि हाय नाय आंहाथ' दानो लिंहरबानो फैखागोनबो मानसि दंखायो आरो सोरबा आंखौ बिराद माने नेनानै दंबाय दंना बाय आंहा रावजोंबो रायलायबाय थानो सम गैया बै सेंग्राखौनो लोगो हमबाय ना नोङो नोंनि बयफ्रेन्ड नाथाय आं बेबायदि जानो होआथ' नों आंनिसोना नोंखौथ' जेरावखि थाङा दिनै फल' खालामनानैसो गारगोन आङो माबायदि मानसि लोगो मोनोलै बे लक्ष्मण प्रसादा मानो लोगो मोनबाय थायो आंजों हे मिस आं गाज्रि नङाब्रा नों आंखौ गाज्रिल' सानना आं नोंखौ बेबायदि नुनानै हेल्पसो खालामनो सानदों अ माय गड होमबा नों आंनि दुखुखौ जोबोद खस्थ' मोनफादों नामा बुंखाबायना लामानि मानसि गाबाबो लामाजों थां जों सिनायलायबाबो जों फ्रेन्डस नङाना फ्रेन्ड्सखौलाय नों जानो गोसोबासो जागोन दा नों फ्रेन्ड सानबानो आं नोंनि फ्रेन्ड जाबाय बे मानसियानोथ' मा ओमफ्रायथ' औथ' आरोलै माब्लाबाबो गाज्रि बिहेभथ' खालामाखै र' होमबाबो आं बेबायदि रावनिफ्रायबो लिफ्ट लाया नांगौबा ओरैनो थांगोन आं नङाबाथ' এই सानखौनो लिंहरगोन आं हे मिस थुनथुलि आरे बोथोरा रमान्टिक ओमफ्राय लाभनि बोथोर एकदमबारे बिनि बयफ्रेन्डखौ लोगो हमनो थांखागोन बियो नाथाय आं बेबायदि जानो होआथ' सानसे नों आंनिसो हिनजाव जागोन गुबुननि नङा आंनि सिमांनि रानिल' नङा नोङो मोगथांनिबो रानि जानांगौ थुनथुलि मानसियानोथ' माबोरैमोन बियो हो माबायदि सेंग्रामोन बेलाय मानसियानो सिनायामाय आंखौ जानला मानला बिदि बुंखाबायलै माने मानसियानोथ' माबायदि मेन्टेल थांमाथां औ बिदिखौलाय मेन्टेलसो होनगोन ना माबा गोदाव सोराव हाथरखिनो गामिनि मानसिफ्रा सोरबा आंखौ बेफोरबायदि नुबा मा साननांगौमोनलै हो दा बे सेंग्रायासो ओरैबायदि सना माबा माबि होनना रायलायसोदों आंनि बयफ्रेन्डसो नंलाय लांगोन ना औ रायलायनायाबो एकदम गियान गैयिनि बायदि रायलायखादों जानला मानलाखा मानसिखौ नायनायावबो बांद्राय जौ फाग्ला बायदिबो नुवा लोंस्रोना फैनाय फेनाय बायदि जेन'बा फेबाबोथ' बिदि जानाङाना बोरैबा नायबालाय मानसिखौलाय फाग्ला बायदि नुवाथ' गाननाय जोमनायखौ नायोबा मबेबा मोजां न'खरनि बायदिबो नुयो होमबा सिख्ला एदावनायनि गोदान फर्मुला ना माथो जाखो बेलाय खायसे दंमारोबोथ' जानला मानलानो आं बेफोरबायदिखौ मोजां मोनालै एखे सोबानोल' बाखि आङो सासे सिख्ला नुदावनो हाया खायसे ओरैबायदि थामारो सिख्लाखौ बिदि नुबानो एदावनो हागोन बेथ' नङाना आंखौसो एदावनो फैमारदोंमोन खोमालै चान्स मोनगौबानो नैसो बेफोरबायदि सेंग्रा फाग्ला बायदिखौथ' एकदम जोबगासिनो दोना थांफानोसो लुगैयो आङो माब्लाबा लोगो मोनबावथोंना आं हाथारा बेबायदिखौ बे फाग्ला मानसिनि थाखायनो आं होसोबावगोन साननानै उल्था फैफिननांबायना दायो न'आव
जेन'बा गिनायाथ' आं गिखाया थेवबो एसे बोरैबाथारमोन मानसिया ओमफ्रायथ' आंजों ओरैबायदि रायलायदों जेन बे आंखौ सिनायोसो बिराद मोजाङैनो नाथाय बिदिथ' जानोनो हाया नाथ' आं बेखौ नुदों ना नुफेरदों माब्लाबा लोगोबो मोनफेराखैना अब्ला आंखौ हाथरखियानो हाथरखिनो बोरैबानो हाथरखियाबा सोर जाखो बेबा बे आवसाव सासेनि थाखायनो आंना दिनै प्लेनानो गासिबो फेलें जाजोब्बाय ओरैनोबाबो लेट जाखाबायमोन आङो मा जाबावगोन आरो बिदिजोंलाय जुगानो बेलथायबायना ओरैबायदि मानसिबो ओंखारथारबायलै लामा सामानो एकदम होसोलाबायग्रा माबा जानला मानलानो महराव नायबा आखलखौ बिदि जाथावना नुवा मानसिखौथ' ओरैनो मोजां न'खरनि ओमफ्राय लेखा गोरोंबो नुयो थेवबो स्मार्टबो नुयो नाथाय एसेबां फाग्ला बायदि बिनिया माबा बिहेबफोरा है दिनानो खाराबमार आंना दिनै बिदिथ' माब्लाबाबो जाफेराखैमोन आंजोंबो एथ' ओंखारनायाव ओंखारो आं बहाबाबो थांनो बिदि जाफेरथाराखैमोन माब्लाबाबो दाथ' आं बेखौनो सानफ्लांबायसो थाबाय आयु थु माबा गोदान मानसि फाग्ला ओंखारदों खोमालै गिनायाथ' गियामोन आङो थेवबो बोरैबा एसे मोनबाय थाबायना आयु दा बोरैबा न'आवसो होसोबोजानो गिबाय आङो मा जानांगौ जाखो बिदिबालाय फाग्ला मानसिहाय ओरैनो नुफेरा खोनाफेरा थेवबो आंखौ दिनै जानला मानला बिदि सोर जाथावथाव बेलाय No, it's just गासिबो मोनसे सिमांसोना दिनैथ' आं हाथरखिखौ नुदों आरोथ' आं दांनोबो हादोंना बिखौ जेन मानसिसो बियो आंनि सेरावनो गसंना थानाय बायदि मोनथारदों आङो नाथाय आंनि बे आखाइजोंनो फबदों आं बिखौ अब्ला बियो बोरै थांखांफिननांगौ जाखो दे आरोथ' रायलायदों आंजोंनो एरा रायलायथारदों बोरैबा मोनथिखागौ आं नोंनि आत्माया सान्थि मोनाखै सना ओमफ्रायथ' आंथ' खुसिसो जानांगौना नोंजों आंजों नुजाफैदों दान्दिसेबाबो नङाबाथ' बेसेबा गोसोखांबाय थादोंमोनलै आं जिउ नाथाय नोंखौथ' गोसोखांबाबो मोनलाना गोसो गोरबोआवल'सो थासै मोगथाङावथ' माब्लाबाबो मोनखाला नोंखौ थेवबो थारैनो दिनै नोंखौ नुनानै एसेबाबो गोजोननाय मोनदों आङो मा जामारखो आंनि सनाया हो माब्रै बेबायदि जाखो नों थैनानै थांनानै आंखौ सिनाय हाला नामा नोङो बेबायदि रायलायनाङामोनलै जिउ नों आंजों खमसे खम मोजां रायलायमोन ना आं बेसेबा गोसोखांबाय थायो नोंखौ नाथाय नों आंखौ ओइ हाथरखि बेबि नों आंखौ एसेबो गोसोखांथारा नामालै दसे सम नुजाफैबाय आंजों बेयावबो नों मोजां रायलायलाङासै आंजों एथ' रागा आरो जेन आंनि हाथरखियानो नङा आंखौ नङाबाथ' बेबायदि सिनायगौमोन ना बुजिदों दे आं नों गोजौआव थांनानै आंखौ बावगारहैदोंना नाथाय आं बावहोआथ' नोंखौ गोसोखांबायानो थागोन आङो नाथ' आं बावगोन ना नोंखौ बावनो होगोन आङो गोसोआवथ' जोबोद दुखु मोनगासिनोलै आङो दसे थाबावनाय मोनबा जागौमोन ना नोङो बिराद खोथा दंबावोमोन रायलायनांगौ नाथाय दान्दिसेल' नुजाथारबाय आरो आंजों आंनि हाथरखियानो मारमोन बियो आंनि हाथरखि आं सिनाया जागोन नामा हो सिनायखायोब्ला आङो सिनायखायो जेन बोरैबा ओमफ्राय मानसि बायदि मोनथारदों आं बिखौ माथो आं दांनोबो हालायदोंना नोंखौ नायगोन आं नों थाग्रा जायगायाव दानो थांनो नायगोन आं लोगो हमफैगासिनो सना जेराव नोंखौ फबदोंमोन ना बेहाय फैगासिनो आङो जानो हागौ आं थांथ'नो हायिखाय नों आंखौ दुखु मोनबायदां दानो थांगासिनो आङो जायखियानो जाया मानो बिदिथ' जानाङामोन दाबो निसायानो नाङाखै निसाखौनो लायाखै आङो ओमफ्रायथ' नोंखौ नुथिंलाबायनो बिदि सानथिं बाथिंनो फाग्ला नङा आं एसेबांबो सामथिं रं नोंखौ फबनायावनो थांसै आङो जेराव नों थायोना फैगासिनो आङो मा जाबावनो आंनि सनाया आंखौ रागा जोंदोंदां जोंदावाबो दाबो फैनानै थांला न'आव थांना थाहैनानै बिनि सायाव फैसायाबो खमनिफ्राय खम जालांगासिनो मानसियानोथ' माला सफैबावगोन आं फन हरबाबो फनखौनो मोजां रायलायलाना ओरैनोथ' ना नङाबालाय फनखौनो हमबाय थायोमोन नाथाय दा खेबसे खेबनै खेबथाम खेबब्रै हरबाबो माबा फनखौनो थिखोनो नागिरा बारा ओमफ्राय नों बेवहाय आंखौ लाबोनानै नों हारसिं बोरै थांफिनखो हजोंहाय आं बुंबाय होनबा आंबो थांसै नोंसिनाव बेखौबो मानिबावा जोंदाव नोङो नोंना बेफोरबायदि खालामनाङामोन आं नोंखौ जोबोद दुखु मोनगासिनो मिथिगौ आइ लोमजादों ओमफ्राय दाथ' हामनांसिगौमोन ना एसे गोबाव जाबाय माबानो दिनै फैगोन गाबोन फैगोन गैया लामा नायैसो नायैनो
आं माथा गरमसो जाजोब्बाय बोरैबा खर'आनो साजोब्बाय आंनि नोंखौ बिदि खालामगोन सानथाराखैमोन आङो नाथाय दा मानो आंखौ नों इगनर खालामनो हमदों जोंदाव खेबसेथ' मोजां रायलाय र' दायो हरफिनबावगोन आङो नोंनि थाखायनोथ' आङो बेयाव आंनि मामि मिलिसा मिजिं गासैखौबो नागारना फैदों आरो नोङो आंनि अननायखौ बुजियासै बिनि सायाव मा खालामबावनो फैसायाबो जोबोद खम आखायाव दायो आरो बिनि सायाव बे एफा गोजान जायगायाव आं मा खालामगोन जेनेबा आंथ' बारा जेबोबो मिथिया फैबाबो मा खालामनो आं सोरनो फन हरनानै मोजां खबर लाबावनो आङो जों दाउमोननि न'नि मानसिनि बोथोरावनिबो नाम्बारबो गैया बिबाय थादोंमोन आं बेखौबो होआखै आं दा मा खालामबावनो ओजोंहाय मिलिसानि खबरखौबो लानो सानो नाथाय गिनाय मोनो आंबो जोबोद गोसोखाङो मामि मिलिसा नाथाय मा खालामनो आरो आं नोंखौ हास्थायब्लाबो नोंनि खौरां लानो सानबाबो लानो हाथ'आ माबोरैबा दङ दाहालागैथ' देरबाय खोमा न' नोङो आंथ' फटकबो नुवासै नोंनि मानसिखौबो नुनोनो थाङा रावबो आंनि सिनायनायफ्राबो आंखौ ब्लकसो खालामना लाजोब्बायना रावनियावबो जेबो स्टेटासबो नुला आङो नङाब्लाथ' आदा सानाबो नानि मिलिसाखौ दोनबाय थायोमोन फट' बेबो गैला बयजोंबो रागा जोंजानाय खामानि मावबाय जेला रागा जोंखासिगोन माब्लाबाथ' थांफिननो गोसो जायो र' नाथाय बेखौबो आं हाथ'ला हाजोखौथ' आसा खालामबाय थानो जे खालामो हा आंनो थाइसे थाइनै बुथुमाबाबो जायाहाय गथ'फोरजोंलाय माथो बेनो दं बेनो गैया फैसा थाखाफ्राबो ओरैनो फैयो ओरैनो थाङो माथो खामानि जाबायबो होनो आबा जायलानाबो गैया माथो फैसाफोरानो थोआ अबेबा गोजानाव बेंगालर ना माबायाव थांलायबाय माथो न'आवसो फैफिनबाय फैनायाथ' फैबाय दे दाथ' ओरैनो खामानियाबो जायासैना हा बोरै जानोसै बिमा गैयाबानो गैया बे नङाबाथाय बिदिसो जासिगोनदां दानो बिमाया बहाबा थांलाय न'खरानो बिमा गैया जाबा सोरलां फोरलांसो जालांगोन माथो आं बे लाफाखौनो एसे लांनांसिगोन हाथायाव आरो लाव थाइसे दङमोन बेखौबो लांसै माथो उफायहाय बे दाउ अमायानोसै आरो मैगं थाइगं दंबा हाथायफ्राव एसे लांबाय आं नालाय बेनोसै दाथ' गथ'फ्राबो स्कुल कलेजाव थांस्रांजोब्बाय र' हाथायावनो दसे थांना फैसां आयु आइ फाग्लि गथ'आ माला फैफिनखो नोंलाय हो दहायसो थांनाया मा होनना बुंबावनो आं मानो फैफिनदों माने आङो माथो दहायसो ओंखारलांथारदोंमोनलाय नोङो दानो सफैफिनलायबाय न'आव आइ हा लामानिफ्रायसो गिदिंना फैफिनखो ना माखो नोंलाय हा कलेजाव थांदों ना फेसनसो देखायनोसो थांनाय बायदि ओरैनोल' सोर गिदिंना फैबाय नामा नोंलाय बुंखादों खिन्थु बेटि बांद्राय फाल्थु नङा दे नङालै आयै नङालै बेलाय हो हा लोगोफोरजों दसे सरस्वती फुजायाव थांनो होनबाय हा दसे मोजां थांबाय नालाय थांबाय माबानानै फैगौमोन नायनानै ओमफ्राय दाबोलाय माथो जाखो आं एसे गोबाव जाद्रायबायमोन ना बेखायनो आं थाङासैनो टट'बो मोनाखैलै बेखायनो ओरैनो देलायनाय थांनाय बेलाय हो थाङा मायानो लामानिफ्रायनो गिदिंफैफिननाय बांद्राय फाल्थुक नङा दे आइ अखाफोर बांद्राय फाल्थुक नङा मोनगोनसो बिदि जेबो नङा आयै आं एसे खर'बो सादोंमोन नालाय दा आरो बारा जाजानो गिनानै खर' सानायखौ फैफिनबाय आं न'आवनो दे बिदिबा फैफिनबायबालाय फैफिनबाय ओमफ्राय आं हाथायाव थांनि लाफा एसे लाव थाइसे लांनि आङो मोजाङै आरो न'आवनो थाबाय था औ जागोन दे आं फैबा न'आवनो नुफैफिननांगौ मानसिखौ सासेयाबो नानिया दा खयथासोआव फैयो बिहा आरो बे जायला आबायाबो बहा थांलायखो दा बेहाबो खयथायाव फैयो दायो फन हर नों दानो दे जागोन थांग्रोदो नों हाथायाव ओमफ्राय आयै दा आं सानदोंमोन खिस्टिखौनो संना दोनसै नामा मा सङो संबानो जाबाय आं बानलु बाथोनल' देना दोनदों लोगोसे आरो माबा मा होनो आलु बाथोन एसे सिफ्रुनानै दोनदों दे होमबा मा बुंबावनो गथ'फोरखौबोलाय दसेनो ओरैनो थांनाय थाङि मा जाबावगोन बिदिजों जानला मानला आरो बेरायहैला बायनाङा न'खौ गालांनानै अमा दङ मा दङ हो मोसौ माबा हाबफैगोननो दाख्लैबो आं दसे गैयावनो मोसौआ साबोनखौ जालांजोबदों बिदि दा खालामखा लावथियासो बेरफैगोन आंजों आरो खर' सादोंबालाय गासिखौ फुनानै था एसे दे जागोन टेब्लेटबो मोनसे दंखायोमोन दां आदानि आयै औ दे उन्दुना थाहैथ'थां होनबालाय